Time ko na Rohirang ko time ko na ini taga yang kau lagi. Ready? Jawai. Mohon sikit. Mundur sikit. हमसे अभी करना चाहिए तो दोनों घूम जाना चाहिए ये सब मजा प्रोग्राम जाते आइए देखो क्या हमसे होने नहीं मिलता सुने तो अरे माया मंदन देखो टाइम का तक खबर होने से टाइम का तक जब्बाई 1 मिनट जब्बाई और क्या बोलनी তুমি আগে লেগে না তুমি স্লোকে লেগে আগে লে আর বিনি কি যে আমরা পরে না नहीं होते लाइक बुरी पर होते लाइक नहीं पर होते लाइक নুনকে লে মানে নুন খুব সময় যায় भाई वर्ष क्लब पर हपलाई भाई ना नहीं जोंहा सिख्लाफोरा हाबलायबाय बुरिफ्रा सानबाय थादों सिख्लाफ्रा मोनाबा हामगौ जोंसो मोनबा हामगौ जोंहा दुरुं बोनायाव देरहाखाबाय दाबो हांसोआव देरहाबावबा हामगौ माने बाजेटआ मिलायोना मालाय बिसोरना दहाय 1001 थाखा मोनखाबाय दाबो हांसो मासे मोनबावबा थोखाबाय मालाय रेडी जागायबाय मोनथारसिगौ हांसोनि साउन्डखौ खोनासंनानै होसोबाय था हांसोआबो गाबनोबो रोङा नालायब्रा दे हांसोआबो गाबनोबो बार साब्रै हाबदोंलाय गासैबो हाबग्रोनो दे बोरायफोर हाबग्रोदोलाय उन्दैखौल' नायबाय बुरिफोरखौ नायबालाय मा जानो बुरिफ्राबो बोरायफोरनिखौ नायनांगोन ना आखाइ खबना हो बुरिफोर आखाइ बुरि बसुमतारी हाबबाय नों गेले माने मोनसे मुसाहारि हाबसिगोन मा गेले कमल मुसाहारि पलेन ब्रह्म नालाय नोंसिनालाय मा बावारा औ बसुमतारी आरो हाजिया हमनो जेनबाय दुरुं बोनायाव नाथाय देरहाबाय खारनायावबो देरहादों प्राइसा खबाय ना हमनांगोन ना जेखायजों मोनदिया एसेयावनो थालांबाय हाथारबायमोन
नोंसोरबो हामदो बाबा हाबा Ada murah habibra Captain. मोजां मोना Boleh गेलेनो boleh Captain. Ada murah hab. Nada boleh ke habra. गेलेया Onsai onsai. Nung hab. Aibar yang na. Boleh berliya singra berliya purno. Tenga lobo. Ada. Mitingga. Aibar ini Captain habkan baik. Ini jatuh. Sabri jabe na. Bolan gumaina megona nubai thadeng de. Ni nubai thalai de. Harorau ne saiskia ne. गेलेया नोंसोरो गेलेना Babar khadeli. আমরা আমাদের नोंसोरबो हाब बिलाय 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 गुमियालाय मिनिगासिनो दं Jagai sigan. Red. Allah ada sikit. Motor sikit. On saya motor sikit. Komala sikit. Holgumi sikit. Parsikit. Honda. Holgumi sikit. Ayo. Komala sikit. Komala sikit. Onsai barbanın minbay. Abi cepat, Thai ma cepat. Onsai ni lakiyaw dongmon. Gol gokrang nuhursa. Sabri fidilai. नायनो फैदो Oh. गेलेया नोङा Berbagai bahagia lagan Burlan Brahma, Monggol Brahma, Naik video. Petrung Kusumatari, Giliaman nunggu. Gilisan. Nuhursa Gilisan. Brahma. काई गेलेगोन लास्टआव Sekarang berada di dongna gaya bra. Malah sekolah berhabdu deh, sekolah berhabdu lah. Zona sekolah bahagia lah bay. Meli sekarang berko bahagia lah, naik kau angga asurin mentar bailai. Nudungna serba gelari tikit lalai terbai. Iban mansi jadungna, ayu. Gelari au kakuna lalai terbai leh. Hawa ni. Ya Allah selai. Karimin Daimari, Jungsar Dai Brahma, Aro Birkhang Aro Samdan. Bidamakau tiari jalan tanda khaulai bai. Dah, ready? Jagai bai. Karena
Anh cũng bật tiếng mình là bảo mình 아다 गोदान बैसागुनि बहुत बहुत हामलायनाय थाबाय नोंथाङा बैसागुनि अनगायै मा बुंनो सानो बैसागोनि अनगायै माने जों बैसागो बोथोरखौ सबखौ बरायबाय आरो गासैबो बिटिआर ओनसोलनि बर' हारिखौ जों गासैबो बरायबाय आरो जों बैसागोनि मोनसे 1 नं मागरबारियाव बैसागो फालिदों रंजा बाजा न'खर न'खर गासैबो जों बैसागोनि गासैबो बिटिआर सरकारनि बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बर'फोरनि गामि गासैखौबो हामलायनाय बावहरबाय बैसागोनि मोजां हामलायनाय बावहरबाय गोजोननाय हामलायनाय बावहरबाय गतिके गासैखौबो जों बैसागोनि थाखाय रंजानायनि थाखाय मोजाङै हामलायना हरबाय जों गामियाबो बिदिनो 1 नं मागनमारिनिफ्राय बैसागोनि मोनसे फोरबो हिसाबै जोंबो रंजादों गामि न'खर न'खर गासैनि न'खरावबो हाबनानै जों मोसालायबाय गासैबो बोराय बुरि गथ' गथाय गासैबो रंजानाय मोनसे हाबाफारि लादों गासै न'खर न'खर हाबनानै गोजोन थासारि लानानै गोजोन मोसानाय गोजोन रंजानाय माबा खालामदों बैसागो रंजालि बैसागो फालिदों बेनिखायनो गासैबो रायजो जाहाथे मोजाङै बैसागो बोथोरखौ सामलायलाङो बा मोजाङै खुंलाङो बा मोसालाङो गोजोनै थाङो बेखौनो आं आफा इसोरनि खाथियाव आर'ज